Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडिअ स' लोगोफोर दिनै नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बराय हरफिनलायबाय स' दिनै मेन अरिजिनेल टपिक लानाय जायाखै आरो टपिकबो गैया स' बाट टपिक गैयाब्लाबो दिनैबो मटिभेशननि भिडिअआनो जागोन स' जोंनि स्टुडेन्ट्सफोरा ओरैबायदि स्टुडेन्ट्सफोर दं जायनि आखायाव बा गोबां टाइम इउज खालामनो हानाय बा टाइम वेस्ट खालामनो हानाय टाइम गैया जायो स' आरो साख्रि बाख्रि मावनानै फरायग्राफोरा टाइमनि बहुद आंखाल जायो टाइमखौ मेनेज खालामनो एसे प्रब्लेम जायो आरोना लोगोफोर बेनि अनगायैबो रायजो एबा हादोरमायारि थाखोनि फरायसा गेलेग्राफोराबो गाव गावनि गेलेनायनि सर' खालामनायाव गोबां सम गोनां जानायनि थाखाय फरायनायाव समनि आंखाल जायो बेनिखायनो समनि आंखालनि थाखाय बेफोरबायदि फरायसाफोरा आनजादाव सोंथि बिलाइनि एसे बाहागोनि फिननाय होगोन बादियै फरायना लायो स' बिसोरो बेफोरबायदिनो खायसे फरायसाफोरा मानो सोंलु बिलाइनि मोननैसो फिननाय होनानै साधारन भाबै उथ्रिनो हाब्लानो जागोन होनना सानना लायो बेनि अनगायैबो गुबुन जाहोनाव सासे फरायसा एबा फरायसुलिया आनजादाव गासै सोंलुनि सोलायै मोनसेल' सोंलुनि फिननाय होगोन होनना सानना लानो हागौ बेफोरबायदि फरायसाफोरनि थाखाय आं मोननैसो बाथ्रा बुंनि स' नोंथांमोना बेखौ जोबजासिम खोनासंथार स' फार्स्ट अफ अल स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामना होग्रोबानो जाबाय जाहाथे आं बेफोरबायदिनो मोजां मोजां भिडिअफोर होबाय थानो हायो बा लाबोबाय थानो हायो आरो बर'जों बर' एसे सापर्ट खालामलाय स' बाथ्राफ्रा जाहैबाय मा जों माखासे पार्टआव रानना लानो हायो जेरै साधारनै उथ्रिनो लुबैनाय स्टुडेन्ट्सफोर आरो 50-60% मार्क्ससो मोननो गोसो जानाय स्टुडेन्ट्सफोर लेटार मार्क लाखिनो जानाय गोसो जानाय स्टुडेन्ट्सफोर बेफोरनि बाथ्राया गुबुन गुबुनसो आलादा आलादा जायखिजाया आनजादाव एग्जामाव पास जाबानो जागोन होनना साननानै फरायनायनि जि साननाय बा बिनि जि स्टाडि खालामनायनि नलेजआ एसे आलादा 50-60% मोननो गोसो जानानै फरायनायनि स्टाइला एसे आलादा आरो लेटार मार्क आरो बेनिख्रुइ बांसिन मार्क मोननो नाजानाय स्टुडेन्ट्सफोरनि स्टाडि खालामनाया एसे आलादा जागोन स' लोगोफोर जों दिनै मोनसेल' पार्टखौ आं सावरायगोन साधारनै उथ्रिनो लुबैनाय फरायसाफोर थामहिनबा ओरैनो जायखिजाया पास जाबानो जागोन 30-50% गेजेराव आरो बेफोरनि गेजेराव जायफ्रा उथ्रिसारनो लुबैयो बेफोर माबायदि खालामनो बा माबायदि स्टाडि खालामनांगौ बेनि सायाव नोंथांमोना मोजाङै खोनासं जुदि नोङो मोनसे साबजेक्टआव साधारनै उथ्रिनो हागोन होनना साननानै लायो अब्ला नोङो बे बाहागोनि थाखाय 30निफ्राय 40 मार्क्ससो मोननो नाजानांगोन मोनसे साबजेक्टआव 30 बा 40 मार्क्स मोननांगोन आरोना बेनिफ्राय मोनखाथारनांगोनानो बेखिनि 30 बा 40 मार्क्सखौ होमबा साधारन भाबै जुदि उथ्रिसारनो बा पास जानो सानदोंब्ला बिकज 100 मार्क्सनि एग्जामफोराव पास जानो थाखाय मिनिमाम पास मार्कआ 30 जायो आरो बेखौ खालामथारनांगोन 30 मार्क्सखौ जों कमप्लिट खालामथारनांगोन अब्लासो जों पास जागोन अके स' नोंनो गोनांथि जानाय बे 30निफ्राय 40 मार्क्स मोननो नों एग्जामाव फ्राय 50 मार्क्ससोनि कुइसननि एन्सार लिरनो हानांगोन मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिदि जेब्ला 30 मार्क्ससोनि लिरनाय बायदि मोनो अब्ला जोंनि मार्कआ डाउन जानानै 20 बा 10 फोरबो थाहैनो हागौ आरो जों 50 मार्क्ससोनि लिरबाथाय 30 बा 40नि गेजेराव थानो हागौ बे मार्क्सआ स' नेक्स्ट 50 बा 60% मोननो गोसो जानाय स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय आं एक्सट्रा भिडिअ लाबोनांगौबा लाबोगोन आरो लाबोनाङाबा लाबोना नोंथांमोना जुदि नायनो बा एक्साइटेडब्ला अन्नानै कमेन्टआव फोरमायहर बा लाबोनांगौबा लाबोनांगौ स' नोंथांमोना जुदि लाबोनांगौ बुंबा लाबोगोन आरो जेबो कमेन्ट फैयाबाथाय आं लाबोनाय जानाय नङा नेक्स्ट डाइरेक्ट पार्ट खागोन आरो लोगोफोर अके
थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोब्बाय जोबजासिम जायफ्रा नायदों बिथांमोनसिम थेंक इउ हामबाय बर'नि फिसा साननानै नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअखौ लाइक कमेन्ट आरो बे चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गोजौ फारसे जौगालांनायाव मदद होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि जय खुलुमबाय।